गांखननाय सिगाङाव एसे दालौहोग्रोसै ना दोजहम रायजोफोरना दोजहम दोजहमदो हाबा गिदिर लायोबा लस जायो आङो लानानै बिराद दुखु मोनदों ओमफ्राय दा सेकेन्ड हिनजाव लायोब्ला आङो हाबा गिदिर लाला रायजोखौ एकदम हाथासुनिसो खुंगोन आं हाबा जाहैबाय बोरमा फाथा मासे फानब्लाबो हाबा लानो हायो थारमाने हाथासुनि नङा दे माने एफा हाबा गिदिर लालाबायनो नङा होमबा ना मा होनो ओरैबायदि जादों हा खोनाबाय माबोरै दं मारै सिरि Mui ekla Orkum sini ko lare bola. Ha? Orkum sini. Mui banan. Ara. Mandang. Tamane aha mana ha bawa sada. Munci kata dong raja ber. Ha. Ha bang kita mana lo sada. Munci kata dong. Aku ha mana siga. Dos hasil daulah lah aku nane khas kalau macam mana. Kami ni hasil banyak kata dong. Kami pun kata. Muzang banyak le bahai. उनावहाय देवखा सायबा जाना जागोन ना उनावहाय मा जाबाय मिथिबाय उनावहाय मा जाबाय मास मोननैसो उनाव नायबाय गासिबो देवखासो ओंखायनो होनदों रायजो राजाफोर बे अमा दाउ माबा माबिखौ बांद्राय खासि खालामनाङा माने उनावहाय जेनेरेसना नस्था जायो जाहैदों खोनाबाय ओरैबायदि लिडारफोर फैबाय 12 जनसो मोनथिबाय हाबायाव गाव गिदिर मोनसे बुस्थु लाना फैबाय आंलाय कालार टिभिखौनो होफैबाय नंगौलै जोबनायाव मा नायबाय आरो हानि दंखौसो बिसिबां गिदिर 12 जन जालांबाय बेखौनो जि नायै बेदरै आयु उनावहाय दाना रागा जोंनानै हाबा जोबखानानै आङो माने उसुङाव रागा जोंनाय गारहैदोंमोन दाना हिनजावा मानो हासुगासिनो दंलायना ओइबासिनो माने हिनजावनि थाफ्लियाव नांहैबाय जोंनानै दाना हिनजावा न'आव खारलांबाय जिखुनु जानाय हरखौ साला नोङो आंनि फिसाजोखौ बिदि बुदों थाफ्लिया गोजा जाजोब्बाय नै आंनाव फिसाजोना ओरैसो आरोखि बिदि होनबाय हाब आयै आंथ' बिदि खालामाखैमोनलै जादों आरो ओमफ्राय दाना दे आयै दे माबायदि गोजा जामारदों बेखौ हरनाय होनबाय आं जिखुनु जादों गथा सानलायबाय आयु फाग्ला नोंखौ मानसि मोजां नङा जिखुनु थाब्लेखौनो जिखौ बबाय नायनो होनबावबाय आंथ' बिदि होनाखैना आंनि फिसाजोनि थाब्लेया गोजा जादों होननायखाय जों नायहरनो बिदोंमोन जिखुनु जा होनबाय लाबोनायखौ नोंसोर बिहरदों नंबाय हनै नोंनि फिसाइया आखला हनै आंनि थाब्लेखौसो नायनो नागिरबावबाय जादों आरो हाब नङालाय आयै आंनि थाब्लेखौ नायनो बियाखै नोंसाजोनि थाब्लेया गोजा जादों नालाय बेखौसो नायनो बिदां ड्राइभारनो थारमाने बे नङा जिनिसा मानसिफ्रा साननो हागौ थारमाने मोनसे फर्मुलासो खालामदों फर्मुलाया मा बिहाव बिखुनजोनो गारि बिनायनि फर्मुलासो आरो थारमाने दाथ' नोङो मोनथिनाय नङाना मा जादों होननानै हिनजावनाव मुलिज्लायखौनो माबा जोबहरदों थाफ्लियाव बे गोजा जादों आरोखि उनावहाय फिसासा अनानै गारि हरदों आरोखि ओरैसो आरोखि ना ओमफ्राय आङो बेनि सिगाङाव मोनसे गारि खना होग्रोसै नोंथांनाव उदुर जासिगोन दा नङा होमबा उनावहाय आङो दालायबो होबावनोसै दे हेलौ थावनै बे खर'आव थुफि हमलायनाय हौनै बे खोमायाव बिबार लालायनाय मालायसो आखान्थियाव थाबिस गानलायनाय जानजियाव जानजि गुसा गानलायथारबावनाय
लायाब्ला नों आंखौ बोरै मोनो 사실 너가 사실 소다우네 누가 보셔라 지금 와는 나이가 이리는 나야 지금 두란 성아 부다야 방고가 달라 아다 파기야 다 신부 못하길래 혼나거나 있으면 Malaysia akan cium habiskan lain-lain janji yang janjiku sangat lain kalau naik lu tak payah sadu aku laulanu lu tak payah sadu aku laulanu bila lainnya oh macam senja laulanu yes yes lainnya yes Saya mau angkat lagu berlayu Mama Jemunda
ज' जासिगोन रायजोफोर नोंथांमोननि खावलायनाय मथेनो आं गासै रागा होजोब्बाय स' दिनैनि समा नोंथांमोननि